बोखारनानै रिजाल्टआ खालामना UPPL थारमानि मा होनदों उल्थांलाय फाल्थांलाय फादना आंनि जोबनायखौ होनलालां लोगोफोर माने रायजाला हरगोन एसे गाज्रि जाथारो नालाय बिनि एलनि मिनिङा ओंखायनो बुंथ'ला आरो दा दिनै बे UPPL दोलोनि माखासे माने IT सेलफोर ओमफ्राय इउटुबारफोर माने ओरैबायदि माने मा होनो गोब्रामबाय थायो आरो सामफ्रामबो गोब्रामो फाग्लासो बिथांमोना गोब्रामो माने ओरैबायदि गोब्रामो माने जानला मोनला माने मोजां बाथ्राफोर लानानै गोब्रामबा माने जेबो साना जागौ ओरैबायदि गोब्रामो बिथांमोनहा माने माबा मोनसे जानायफोर बायदि आरो मोदायफोर हमलाबायनाय बायदि सानफ्रामबो नङै बाङै बाथ्राफोरखौनो लानानै ससियेल मिडियायाव ओंखारो दिनै गावसोरबो सुख गैया आरो दिनै मा जाखो बिनि सायाव माने प्रमद बुन्दु बिथांखौबो बिथांमोना सुखखौनो दोनला रायजोफोर नङा होमब्ला दिनै UPPL नि IT सेल बिथांमोना सोरबा BPF दोलोखौ रायनाय सोरबा माने गावसिनि मावनाय खामानिफोरनि जेनाखि प्लेटफ्रा गुगालाबायबानो माने सोरखौबा माने बोखारला लांदों माबाला लांदों होनलाबायनानै रायग्राबो इउटुबारफ्रा दिनै जेसेनो रायो एसेनो माने जोंबो प्रमद बुन्दुखौ लागायनांगौ जायो उफाय गैया दा जुदि प्रमद बुन्दु बिथाङा जुदि सिरियै थानो लुबैदोंबा जेननानै सान्थि गोसोयै जुदि थानो लुबैदोंबा प्रमद बुन्दु नोंथाङा बै नोंथांनि बे IT सेलफोर इउटुबारफोरखौ एसे मोजां बुंनानै दोनदो सिरि थाथ'दोलै बुरबकफोर होननानै नङाब्ला दिनै जानायबो जायोबो सोरबा BPF दोलोखौ सोंखारिनाय सोरबा BPF दोलोनि नेताफोरखौ रायनाय बबेबा मोनसे खामानि जानाय जायैखौ रायनाय बेफोरबायदि रायनाय मानि दिनै प्रमद बुन्दु नोंथांनि भबिसतआ लासैनो जोबनाय ओरैनो दिनै नोंथाङा जेननानै ओरैबायदि गोसो गाज्रि जानानै दंखायो आरो बिनि सायाव नोंथाङा जुदि सामफ्रामबो जोंजों रायजाबाय थानांगौबा मा अबस्था जानांगौ जाखो बिनिखायनो एसे मोजां सिन्था खालामनानै एसे बादा होथ'दो नोंथाङाबो सान्थि मतन थाथ'दो दा जोंना मानाव गिदिर महिलारि सारा सरखाराव फैबाय दा नोंथांमोना रायबाबो जेबो अरजाथ'ला जिहेतु दिनैहाय मावनाय मावैनि दाबो जेबो खामानि जाथ'वाखै दासो माने प्रसेसआव फैगासिनो दं आरो मा दा बेखौनो गोब्रामलाबायबाय थाबा मा जुक्ति जानांगौ बेफोर प्रमद बुन्दु दा लाजिनांगौब्रा दिनै नोंथांजों लोगोसे नोंथांमोननि IT सेलफ्रा लाजिनांगौ दिनै नोंथाङा कारिगाव बायदियाव ग्रें गेट बानायबाय मोनसे नङा होमब्ला दा गेटखौ बानायबाय दाना फाइनालाव बिथांना गोरोन्थिया मा जालायखो रायजोफोर मिथिगौ नोङो दा जेब्लानाखि गेटखौ बानायखाङो अब्लाथ' माने अपेनिं खालामनांगौ माने बे गेटखौ सोर बानायनाय माने बेसेबां क्रर थाखानि बेफोरबायदि मोनसे माने बर्ड बानाया होमबा दा बेखौबो ओरैबायदि बानायनांगौ बानायबाय दाना प्लास्टिकनिजों लागायना होलायबाय रायजोफोर एफा क्रर थाखानि गेट बानायबाय माने 10 कौटि ना बेसेबांबा कौटिनि गेट होननाय खोनादों आरो बे कारिगावनिफ्राय क'क्राझारजों हाबनाय गेटआ दा बिथांमोना बानायनायनि उनाव माने प्लास्टिकनि माने माबाखौसो बर्डखौ लागायना होलायबाय दा फाइनालाव मा जालायखो नै मैयानि दिनाव माने प्लास्टिकनि बे बर्डआ हारसिंनो गुनानै लांगाब गोलैनानै थालायबाय रायजोफोर दा नोंथांमोना सिन्था खालामदोब्रा रायजोफोर दा गेटखौ 10 कौटिनि बानायनो हाबाय ओमफ्राय बे बर्डखौ अन्थाइनि बानायनो हायाखिसै दा सिन्था खालामदो रायजोफोर नोंथांमोना दा दिनै बै माबायाव बे प्लास्टारजों बे फाग्ला बे प्लास्टिकआ सिथाब बायो नामा बबे दुनियाव नुदों रायजोफोर प्लास्टाराव प्लास्टिकआ सिथाबनानै थाफेरनाय बेफोरबायदिब्रा दिनै बिथांमोना साननो हनो रोङा माने ओरैबायदि माने मेलेम गेसाव जायनि थाखाय दिनै माने फोरलाब फोथाब माने जानो गोनां जादों बे उल्थांलाय फाल्थांलाय माने लागायग्रा माबाया आरो दोलोआ नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना साननो रोंनांगौमोन दा बै प्लास्टिकखौ बै माने गेटआव जुदि होजाबोब्ला माने बे प्लास्टारा अरगोन ना अरा फाइनालाव मा जादों आरो मिथिगौ लोगोफोर रायजाफोर दा माने बर्डआथ' गांला गुगानानै थाहैबाय नङा होमबा दा मैयानि दिनाव मा जालायखो सासे बिराद गिदिर माने इउटुबार UPPL दोलोनि प्रकाश माने बोरमा फान्था बिथाङा माने ग्राव लोगो मोनहैलायबाय दा मा जालायखो दाना लोगो मोननानै हारसिं गुगानायखौनो माबा BPF दोलो ना माबा माने बोखारलांबाय गोलै होननानै बेखौ सन्देह खालामनानै भिडिअ ज्राव बानायलायबाय लोगोफोर
दा ओरैबायदि असय्य मानसि दं नङा होमबा इउटुबारानो होन सोरबा आइटिएलआव थाग्रा बिथांमोनानो होन मानि साना हौवा मानि बे गेटनि जेनाखि बर्डआदि मानो गुदों ना बोखादों मानि बेखौबो एसेबो सिन्था खालाम रोङाखिसै बे प्लास्टारजों बे प्लास्टिकआ बोरै सिथाबगोन बेखौबो बिथांमोना सिन्था खालाम रोङाखिसै आरो दा बेफोरबायदिनो बिराद फाग्ला मावो आरो बिराद फाग्ला मानसि दं रायजोफोर बे दोलोआव मानि बेखायनो ओरैबायदि बखिनो मोजां मोनो आं मालाबा आरो दाख्लि हनै कुसुगावआवबो मोनसे अन्थाइ खाम्फा बेखेवलायबाय बेबो सेम कन्डिसन मानि एखे 11 मानि 12 गैया दा बेयावबो अन्थाइ खाम्फा बानायलायबाय लामानि दा बेखौबो मा खालामलायखो माबा प्लास्टारनि गेजेराव प्लास्टिकनि बर्डखौ थ्रोब सोना होलायबाय दा बेबो रांख्रेबनानै गुगानानै फोरलाब गाहर जालायबाय दाखालि दा ओरैबायदि फाग्ला गोजा बे दोलोआव दा दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन मानि बे दोलोआव मानि मेलेम गोनांफ्रा एसे खमार नामा आरो लिडारजों लोगोसे केदारफ्राबो मानि बिदिनो मानि 12 जोब नामा एखे मानि 11 जोब नामा 12 गैया नामा बेफोरबायदि सानो आरो लोगोफोरजों एकदम सानथावथाव नङा होमब्ला दा जिखुनु हक जोबनो गैया बिदिनो घटना जायो लोगोफोर बिराद फाग्ला गोजा नालाय बे दोलोआव घटनाया बोरै जाया जानो जोबखाथारा आरो सानफ्रामबो मोनसे घटना जायो सोरबाबा जौ लोंनानै हिनजाव गोसथोनानै बुजालाबायबाबो माबा बिपिएफ दोलोखौसो खाथायलाबायो फाग्लासो खिन्थु गावस्रादि हिनजाव मानि मा होनो हिनजाव जंखायनायनि बुजायो सोरबाबा जौ लोंनायनि बुजायो बेखौनो मानि राजनितिजों मानि आथा फुनदेरलाबायो ओरैबायदि फाग्ला गोजा रायजोफोर दा मा बुंबावनो नङा होमबा बिराद साननो गोनां आरो दा मानि बिथांमोनखौ मानि दुसिबाबो दुसिद्रायदों मानि बेफोरबायदि होनजानोबो गिनांगौ नङा होमबा रायजोफोर दिनै आं बेखायनो सानबाय आरो बे समाव जेनबाय नालाय बिथांमोना सिरि थाथ'नाया मोजांसै आरो प्रमद बुन्दु बिथांनि आइटि सेलफ्राबो सिरि थाथ'नाया मोजांसै जेसेनो सिरि थागोन मानि जोंबो सिरि थानाय जागोन नालाय सोरबा प्रमद बुन्दु सोरबा माबा फेरेंगा माबा माबिफोराबो मानि रायजानो गगोन आरो रायजोफोर नंखायनो बिथांमोना सिरि थाथ'नाया मोजांसै आरो प्रमद बुन्दु बिथाङा एसे रायदबला रुयदबला दोनदो बुन्दु नङाबा सामफ्रामबो नोंथाङा रायजाबाय थागोन एकदम आसरितखा बे हले सिदा बाथ्रा समाव बेखायनो आं सानबाय आरो बिथांमोनहा मानि बेफोरबायदि जानला मोनला बाथ्राखौ लानानै मानि ससियेल मिडियाफ्राव ओंखारियानो बिराद मोजांसै नङा होमब्ला लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै जुक्ति गैयै बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियायाव ओंखारो दा फाइनालि बेफोर मानि सोरनि खर'आव गोग्लैयो नङा होमब्ला मानि नायदावनानै मुजुयोब्लादि गावनाव गोग्लैयो होननाय मानि बाथ्रा भाव दं बेफोरबायदिनो दायनां फोथैनां आफा सुजिनां बेफोरबायदि होननाय दं दा जेखि खामानि मावा मानो दिनै प्रमद बुन्दु बिथांनि आइटि सेलानो हक इउटुबारानो हक सोरबा इउपिपिएल सापर्टारानो हक लास्ट पर्यन्त मानि ज' जाजाय बे प्रमद बुन्दुनावनो गोग्लैगोन आरो जिहेतु बिपिएफ दोला बेफोरबायदि गाज्रि साननाय गैया दिनै गाज्रि सानदोंमोनबा बे 17 बोसोराव जुरिजेननायनिफ्राय लानानै दिनै बेसेबां डेभेलप जाबोआमोन दा बेफोरखौनो दिनै इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होनना बेफोरबायदि बुंबोयो आरो रायजो राजाफोर बेवले बिसिनि साबजेक्टखा मोनफ्रोमबो ससियेल मिडियायाव ओंखारबानो माने बे जाहैबाय बिथांमोननि फार्स्ट माने साबजेक्ट आरो लोगोफोर बिथांमोना बेफोरबायदिनो साना हौवा 5 बोसोर सरखार सालायफैबाय माने उन सिगां माने रावबो गिदिर गोरों दैदेनगिरिफोरखौनो लायाखिसै गावसोरखौनो दुनियानि रोंसिननानै सरखार सालायबाय दा ससे समावनो दंस आरो रायजोफोर नङा होमबा बेफोरथ' मोनसे बिराद गिदिर हिस्ट्रि आरो नै जेनबाय बिथांमोना नांगौनि बारा जेनबाय आरो माने बिराद गाज्रि रोखोमाव जेनबाय आरो नङा होमब्ला दा बे पार्टिया कि थाबावो रायजोफोर दा बेफोरबायदिनो आरो साननो गोनां बाथ्रा दिनै बिथांमोनहा बुंबाय थायो बिथांमोनहा बेफोरबायदिनो अनेक माने सानस्लाबनो हायैयाव अनेक बायदिसिना खामानि मावबोदों आरो गावसिनि सरखारनि दिनाव दा दिनै बेफोरखौ बिथांमोना लासैनो सिन्था खालामबानो मोनजोबसिगोन आरो रायजोफोर दुसिदों होननानै लाब गैया दा बिदिनो बिथांमोना बै समाव जेब्ला कारिगाव गेटखौ बेखेवबाय अब्ला बेयाव बेखेवनायाव बिथांमोना मा लिरलायखो बेयावबो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जानांगौआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लिरलायबाय दा बेफोरबायदिनो मोनसेनाव मोनसे आपडेट जायो रायजोफोर बिथांमोननि माबायाव आरो बिथांमोननि सरखारनि दिनाव गबाबो बिसिना मा लिरो मोनथिगौ नोंसोरो
जोंना गबा जाहैबाय GOVT गप लिरो नङा होमबा दा बिसिना जाहैबाय BTR गबा जाहैबाय GOV गप जालायबाय दा बेफोरबायदिनो बिथांमोना गोबां आपडेट खालामबोदों आरो दा दिनै आपडेट खालामबाबो माने दुरभाग्यजनक बिथांमोननि आपडेटआ दिनैसिम मोनसेबो माने सरखारजों गनायजायाखिसै आरो बिनिफ्राय देरसिन माने दुखुनांथाव जेबो गैला आरो BTR दफाखौ लाबोबाय बिथांमोना माने BTR दफाखौ लाबोदोंबाबो माने मा जाखो दिनैसिमाव माने मोनसेबो माने दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखिसै आरो बिनि सायाव NDF बिदा फंबायफोरखौ ओरैबायदि थगायबाय माने मा जाबाय बेबो एकदम फाइनालि माने लथर फथर माने मा जाबाय माने बै साइकेल बोराय थेला बोरायफोर बल गनानै होरलां जानायफोरबायदि बेफोरबायदि अबस्था खालामनानै दोनबाय बेस्राफोरखौ दा बेफोरबायदि थगायनायनि दिनै जोबलांबाय दा रावबो माने दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथांनि सरखारखौ रावबो फोथायला रायजोफोर जायनि थाखाय दिनै बिथांमोना एकदम जेव माने जेननो गोनां जादों दा गोबां बाथ्रा सावरायबायलै लोगोफोर दिनै बेयावनो दोनबाय थेंक इउ